बिजाथिया जेबो भेलु गैया बियो बे सोरबा देउरि होननाय सासे आंजां मानसिखौ होदो होननाय खोनादों दा बे मानसिखौथ' रावबो सिनायानोखा आरो दिनैनि समाव बेवहायथ' भट मोनगोनानो बिराद डाउटफुल साबेसे दङ बिपिएफ बेवहाय दा बिथांमोना आननेसेसारि मोनसे जेंनाखौ बेवहाय सोमजिहोनो नागिरदों आरो नांगोलनि सावगारिया जिहेतु लासै लासैनो गोमोरलांसिगोन बेनिखायनो बिथांमोना ओरैनो बिजाथिफोरखौ होलाबायनानै नांगोलनि सावगारिया थाथों होननानै बेबायदि खालामफैदों नाथाय बर' हारिनि जि जेंनाफोर बिथांमोना जेला पावाराव दङमोन साथाम गाहाम मन्त्रि दङमोन बै समाव बिथांमोना जेंनाफोरखौ सुस्रांनो हायाखै आरो दिनैनि समाव माबा मोनसे जेंना सुस्रांनायनि बाथ्रायाथ' फैयानो बिथांमोना जेबो खामानि मावनो हानाय नङा ओंखायनो जोंनि भटखौ जाहाथे आद्रि खालामा आं बेखौ खावलायो मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बिबान लानायनि उनाव आसामनि चिफ मिनिस्टार हिसाबै दिनै 12,000निख्रुइ बांसिन जोंनि न'खरफ्रा हानि मोन्थायखौ मोनबाय बे ओनसोला बिटिआर ओनसोलाव माखासे गामिया थिसनजाबाय माखासे थिसनजानायनि लामायाव दङ बेजों लोगोसे बे ओनसोलनि फरायसालि बायदिसिनाफोरखौबो प्रभिन्सियेलाइज खालामनायनि थाखाय माखासे सावरायनाया सोलिगासिनो दङ सनितपुर आरो बिश्वनाथआव गासै मोनथाम मिटिं जों एटेन्ड खालामगोन धिकाजुलि राङापारा बिहाली आरो गहपुर नैबे बिसायख'थियाव एनडिएनि जायफोर बिजाथि बिथांमोना जोबोद भटआव देरहागोन मानोना प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा थामथि खेबनि थाखाय प्राइम मिनिस्टार जानो थांगासिनो दङ आरो बिथाङा थांनाय 10 बोसोराव सारा भारतनिनो रायजो राजाफोरनि गोसोखौ जै खालामनो हादों मानोना बिथाङा गोरिब गुन्द्रानि खोथाखौबो सानदों आरो हादोरखौ जौगाहोनायनि खोथाखौबो सानदों लोगोसे हादोराव सान्थि लाबोनाय सोलोंथाइ बिथिङाव जौगानाय गुबुन गुबुन बिथिङाव खामानि मावनानै रायजो राजाफोरखौ गासैबो बिथिङाव बिथाङा मोजाङै दैदेननो हादों दा नंखायनो भारत हादोरनि गासैबो मानसिफ्रानो नरेन्द्र मदि बिथांखौ थामथि खेबनि थाखाय प्राइम मिनिस्टार जानायखौ लुबैयो आरो बिनि थाखायनो नैबे बिसायख'थियाव नरेन्द्र मदि बिथांनि नामावनो भट होगोन रायजो राजाया बेयो रोखा दा दिनैनि समाव नुयो जे सनितपुर जि जोंहा समस्ति दङ बे सनितपुर समस्तियाव जि जोंनि बिजाथि रन्जित दत्त बिथाङा गोबां भटआव देरहासार जागोन आरो जोंनि माहारि हिसाबै दिनैनि समाव रन्जित दत्त बिथांनोनो जोंनि मानसिफ्राबो भट होगोन मानोना थांनाय समाव गोबाव सम जोंनि हा हुनि मोन्थायखौ मोनाखैमोन नैबे मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बिबान लानायनि उनाव आसामनि चिफ मिनिस्टार हिसाबै दिनै 12,000निख्रुइ बांसिन जोंनि न'खरफ्रा हानि मोन्थायखौ मोनबाय बे ओनसोला बिटिआर ओनसोलाव माखासे गामिया थिसनजाबाय माखासे थिसनजानायनि लामायाव दङ बेजों लोगोसे बे ओनसोलनि फरायसालि बायदिसिनाफोरखौबो प्रभिन्सियेलाइज खालामनायनि थाखाय माखासे सावरायनाया सोलिगासिनो दङ आरो बिटिआर ओनसोलाव हाबहांनायनि थाखाय जोङो थोंजोङै माखासे डेभेलपमेन्टनि खामानिफोरखौ मावनो हादों दा बेनिखायनो सनितपुर बिश्वनाथनि गासैबो आइ आफा रायजो राजाफ्रा बिबारनि सावगारियाव रन्जित दत्त बिथांनो भट होगोना रोखा जाबाय दिनै जोङो रायजो राजाफोरखौ लोगो हमनो फैदों रायदावनो फैदों आरो बैसागुनि गाहाम हामलायनाय बावनो थाखाय जोङो दिनै नुजाफैदों बिजाथिया जेबो भेलु गैया बियो बे सोरबा देउरि होननाय सासे आंजां मानसिखौ होदो होननाय खोनादों दा बे मानसिखौथ' रावबो सिनायानोखा आरो दिनैनि समाव बेवहायथ' भट मोनगोनानो बिराद डाउटफुल साबेसे दङ बिपिएफ बेवहाय दा बिथांमोना आननेसेसारि मोनसे जेंनाखौ बेवहाय सोमजिहोनो नागिरदों आरो नांगोलनि सावगारिया जिहेतु लासै लासैनो गोमोरलांसिगोन बेनिखायनो बिथांमोना ओरैनो बिजाथिफोरखौ होलाबायनानै नांगोलनि सावगारिया थाथों होननानै बेबायदि खालामफैदों नाथाय बर' हारिनि जि जेंनाफोर बिथांमोना जेला पावाराव दङमोन साथाम गाहाम मन्त्रि दङमोन बै समाव बिथांमोना जेंनाफोरखौ सुस्रांनो हायाखै आरो दिनैनि समाव माबा मोनसे जेंना सुस्रांनायनि बाथ्रायाथ' फैयानो बिथांमोना जेबो खामानि मावनो हानाय नङा ओंखायनो जोंनि भटखौ जाहाथे आद्रि खालामा आं बेखौ खावलायो गोजोनथाव खौरां नोंथाङा नोंथांनि गला एबा अफिस फसंथानफोरखौ जोंख्लाब माख्लाब साजायनो गोसो गैया नामा नोंथांनि गलाफोरखौ बायदि बायदि रोखोमनि जोंख्लाब माख्लाब खालामनानै साजायनो थाखाय क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों बायदि बायदि रोखोमनि आर्ट डिजाइन क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों नोंथांनि गलाखौ जोंख्लाब माख्लाब खालामनो गोबां रोखोमनि आर्ट डिजाइन बेफोर आर्ट डिजाइनफोरनि गेजेराव दं 3D साइनबोर्ड 2D साइनबोर्ड आर्क्राइलिक ट्रफी एसिपि पैनेल नेम प्लेटार्स रेट्र रिफ्लेक्टिभ साइनबोर्ड नियन साइनबोर्डफोरनि आर्ट डिजाइनफोरखौ नोंथाङा चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलानिफ्राय मोनफुंनो हागोन
बेनि अनगायैबो इनग्रेभिं सार्भिस आर्क्राइलिक लेटार काटिं MDF जालि काटिं लग' ग्राफिक्स डिजाइन आरो कास्टमाइज गिफ्ट आइटेम्सफोरखौ नोंथांमोननि गलानि थाखाय सानिक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों आर्ट डिजाइन। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा नैबे 9706125636 6900981649 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।